Hello लोगोफोर, welcome to my YouTube channel. दिनै आं नोंथांमोननो खोनासंनो सानदों Nokia फोरनि रिंटन। आजिखालिनि जुगाव बे Nokia फनखौ रावबो इउज खालामला, बेनिखायनो नोंथांमोना बावबाय जानो हागौ Nokia फोरनि रिंटना माबायदि गाबोमोन। बेनिखायनो आं नोंथांमोननो बे टनखौ दामनानै खोनासंहोनो सानदों। नोंथांमोना गोसोआव फैफिननायफोर बादि Nokia फोरनि रिंटना माबायदि गाबोमोन। नोंथांमोना खोनासंदो। बेनोसै Nokia फोरनि रिंटना। नोंथांमोना बावबायबो जानो हागौ, बेनिखायनो आं नोंथांमोननो गोसोखांहोफिनबाय। आरोबाव आं नोंथांमोननो मोनसे फिसा मिउजिक खोनासंहोबावनो सानदों। बेनो जादों IPL क्रिकेट मैच गेलेनाय समाव गेजेर गेजेरावहाय मिउजिक सफैना मोनसे IPL नि बे मिउजिकखौ नोंथांमोननो आं खोनासंनो सानदों। अब्ला नोंथांमोना बे क्रिकेट मैचनि मिउजिकखौहाय खोनासंनो मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब, लाइक, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। आरो Nokia फोरनि रिंटनखौबो नोंथांमोना मोजां मोनोब्ला नोंथांमोना बिदिनो शेयार, साबस्क्राइब खालामलांदो नोंथांमोना अन्नानै। नोंथांमोननिसिम खावलायनाय। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै।